Hey, y'all, come look at this. Nuốt ra đi lại bơi tali चला और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है चला फिर डंगू का दिया बनाई लाई ओए गुंजी सा nuốt ra đi đừng bơi qua đường này lại ai bơi tali nuốt ra đi đừng bơi qua đường này lại à nuốt ra đi đừng lại bơi nuốt ra chơi bơi tali चला ये मन आप राव नंगुना गुना बई तली चला असंभव असंभव बेचोद असंभव फैना सना खेबसे खुदुमनो क्या बोला तूने बेफोर गासिबो हाबानि उनावसो गजब बेइज्जती है हा नोंनि बाथाय खालि बिदिल' बिराद ये बड़ी अच्छी बात कही आप बिराद बोरिं थारलै नोङो मा होनखो नोङो नों मानो बिदिब्रा थै एसेबो बिदिथारालै नों आंखौ नाय लबजें आं नोंखौ थार गोसोजोंनो मोजां मोनो आरो वाह क्या सीन है वाह क्या सीन है आरो आं सानो जोंनि मोजां मोनलायनाया अराय गोथारैनो थाथों मा एथ' हारसिं बखिबाय थानो हायोब्रा बेलाय खोनासंसै बाथारबायलां थिग बिदिनो आंबो जोंनि मोजां मोनलायनायखौ ओइ मा खबर जली ना तेरी भी जली ना नंगौ नामा लबजें ए जोब्बाय दानो ओइ र' दोनथ'लाय नों मोनसेबो खोथाखौ खोनासङाखै ओइ आं नोंनि बेबादिखौ मेनला नुखांखाबाय सिगाङावनो नों मानो बिदि बयबो एखे जायो नामा आं नोंनो एथ'बां जाजेनलायबाय बेना गाबनाया मोजां मोजां बाथ्रा फोरमायबाय थै नों मानो बिदि ओइ नोंखौ बाबायलां थुदुथ' न' मानो थुदुथ' बिदि नों थ' दा नोंखौ फनाव बुजायगोन आं मानसियानो बरिं थारलै मा होनदों नोङो ओइ जेबो नाङाखै थुदुल' Do you love me? I love you मोजां मोनो थुदुल' थुदुल' दा फन हरमारगोन नोङो दे दा बेलासियाव फन हरगोन आं दे थाब थाबाय उन्दुनो ओंखार